एनजर बनायगोन देग्लाय जोङो एमएलए इलेक्शन फायगासिनो दोङो। खुलुमबाय जोंनि गासै बर' रायजो राजा जोंनि थाखानाय एसटिफोर आंनि मुङा कुमारी गयारी आङो थिलाफारा गामिनि। पोस्ट अफिसा मा गोलैयो नोंनिया? जोंनिया बाथासिफोर। थानायालाय? थानाया दिखियाजुलि। डिस्ट्रिक्टआ सनितपुर आसाम। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निश्चय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नोंथांमोना निश्चय मिथिगोन। जोंहा थांनाय समाव कुमारी गयारिया बिनानावा माने नैबे एसटिनि बिखय गुबुन हारिजों लोगो जानानै बिराद मोजां गाज्रि बाथ्रा बुंनाय आरो पस्ट खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों पेजनि थ्रुयै। नोंथांमोना दिनै कुमारी गयारिया निश्चय गावनो माने सिकार जानानै जेनेबा निमाहा बिनायखौ नुनो मोनबाय। लोगोसे नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायोब्ला मिथिगोन निमाहा बिनाय ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायलांग्रोदो। खुलुमबाय जोंनि गासै बर' रायजो राजा जोंनि थाखानाय एसटिफोर आंनि मुङा कुमारी गयारी आङो थिलाफारा गामिनि। पोस्ट अफिसा मा गोलैयो नोंनिया? जोंनिया बाथासिफोर। थानायालाय? थानाया दिखियाजुलि। डिस्ट्रिक्टआ सनितपुर आसाम। आच्छा, नोंथाङा थांनाय डिसेम्बर 1 तारिख खालि मोननै बा मोनथाम पस्ट होदों नोंथाङा। मोनसे जोंनि नैबे जाखिनि थासारि सोलिबाय थानाय जोंनि एसटि होनाय होयि बहुत पस्ट होदों होननानै जोङो माबायाव नुदों। थ' बिनि सायाव मा साननानै नोंथाङा बेफोरबायदि पस्ट होनाय? सानस्रांनो हायो आङो बेफोरबायदि गोरोन्थि आङो पस्ट होफ्लांदोंमोन। आङो गोबां निमाहा बियो। जोंहा बिथांमोननो जोङो एसटि होयोब्ला मा जागोन आङो बे समाव आङो मिथिस्लाबाखैमोन, बैफोरनि बागै बुजियाखैमोन। दिनै आङो मानाव गेदेर सारमोननिसिम आङो जिथु जोंनि थानाय फरायसुला फरायसुलि गासै सारमोननिसिम आङो दिनै निमाहा बियो। जिथु जोंनि थाखानाय एसटिफोरनि बिरुद्धियै आङो गुबुन जाथिनो जिथु एसटि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन, आङो दिनै निमाहा बियो गासैनिसिम। दिनै आङो बिथांमोननो एसटि होयोब्ला मा जागोन, एसटि होआब्ला मा जागोन दिनै आं बुजि मोनबाय। बेखौनो खर' बुंलायो आंनि गोरोन्थिनि थाखाय आङो निमाहा बियो। गासै सार रायजो राजा जोंनि मानाव गेदेर रायजो राजा जोंनि जिथु एसटिखौ जोंनि ट्राइबेल हारिखौ जोंनि दैदेननाय रायजो राजा फरायसुला फरायसुलिनि बेरेखायै आङो बुंफ्लांदोंमोन। बिनि थाखाय आङो निमाहा बियो। बुजिस'हायि गोरोन्थिनि थाखाय आङो गासैनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय। लोगोफोर गोरोन्थिखौ मावा नङा मावो लोगोफोर। जेरै हमनानै ला गुबुन हारिजों माने सरजाफायोब्ला जोंनि बर' हारिया गोसोखौ बिराद दुखु मोनो आरो लोगोसे बर' हारि जानानै गुबुन हारिजों लोगो जानाङा होननानै जों गासैबो माने खौसे जानो नाजाबाय थानाय समाव माने बेफोरबायदि माने आलादा फारसे लोगोजों बेलेगजों माने लोगो जानाय नुयोब्ला जों गोसोखौ बिराद दुखु मोनो आरोना लोगोफोर। बेखौनो बुंनो सानोखि सानस' हाया बुजिस' हाया बेफोरबायदि पस्ट खालामनाङामोन। बर' हारिनि समाजनि थाखाय बिराद गाज्रि जायो। लोगोसेयै आं बेखौनो बुंनो सानोखि नोंसोर बेफोरबायदि माने बुजिस' हाया मास' हाया बेफोरबायदि माने पस्ट खालामनायखौ गारनांगौ। लोगोसेयै जोंहा दैदेनगिरि आफादगिरिफ्राबो जिबायदि माने बाथ्राफोरखौ दान्थे बिदान्थे जिबायदि माने बुजिनाबो बुजिबायदि बाथ्राफोरखौ मा खामानिफोरखौ मावलाङो नालाय, बेयावनो जोंना माने गासै माने बर'फोरा मेलेमजिबि बिथांमोना सानस' हायै बिथांमोना ओरैबायदि माने खालामफ्लाङो। बिनि थाखाय माने गोरोन्थि जायो। बिनि गेजेराव ससियेल मिडियानि थ्रुयै माने बिराद लासिं माने निमाहा बिफिननायखौ नुनो मोनो आरोना लोगोफोर। ओंखायनो बेफोरबायदि माने जोंहा दैदेनगिरि आफादगिरि जिखुनु सिबानो जादों सिएमफोरा जादों बेफोरबायदि माने गोरोन्थि खामानिखौ मावनो नाङा। लोगोसे आरो बेखौ बुंनो सानाखै जोंहा नैबे आब' सासेया मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो। टाइगार बुंना लायोना नोङो गावखौनो थाख्ला टाइगार बुङोना नोङो गावखौनो। नोंखौ टाइगार नङा, नोंखौ एनजर बनायगोन देग्लाय जोङो एमएलए इलेक्शन फायगासिनो दोङो। थाख्ला एमएलए इलेक्शनाव नोंखौ एनजर बनायगोन। नोंनि एनअसि सार्टिफिकेट साइन खालामनायनि थाखाय जुदि बिसोरो एसटि मोननांगौबा नों देग्लाय नोंनि सासेबो एमएलए नोंनिया मोनसेबो भट मोननाय नुया। नायबाय था नोंखौ। नोंथांमोना बे आब'नि बाथ्रा बुंनायखौ नोंथाङा निस्सय मिथिखाबाय जानो हागौ बे आब'आ माबायदि बाथ्रा बुंदों नङा होमबा लोगोफोर। बे निस्सय माने बेफोरबायदि फिथाइया माने जानो थांबाय थायो दै। नोंसोरनो दिनैसिम हाग्रामा सारखौ बुंदों हाग्रामा सारा ओरैबायदि गोरोन्थि मावदों। लोगोसे मालायनि एनअसिनि सार्टिफिकेट हरनानै लोगोसेयै माने एसटि होगोन होननानै बाथ्रा खोथाखौथ' बुंखाबाय। बिनि फैगौ समाव जिखुनु माने एमएलए इलेक्सनाव माने बेनो माने सासेयाव भट होआ होननानै बे आब'निफ्राय बाथ्राखौ खोनासंनाय बुंनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। लोगोसेयै गमामायैनो जेरै पाब्लिकखौ दुखु होयोब्ला बे फिथाइखौथ' मोनखायो, सबबो बुजिखायो नङा होमबा लोगोफोर। जेरै हमना ला बोलोजों हाया सोलोजों खामानि मावनाय होननानै जों बुंना लानो हायो आरो लोगोफोर। आं बेखौनो बुंनो सानोखि बेनिखायनो माने दिनै बिटिसिनि चिफ जालायनानै सासे गथ'नि मेलेम बायदि देखायबाय थानायाबो बेनाबो जायाखै। लोगोसेयै मानो बेखौ बुंनो सानोखि आङो
सासे चिफ जानानै हारिखौ फोसाबनो थाखाय बा हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय माने गुबुन हारिनि एसटि होनो थांनाय एबा एनअसि होनायाबो हाग्रामा सारनि बिराद 100% गोरोन्थि आरो लोगोसेयै लेंगुवेज बारा रायलायनो रोङा आसामिस भाषा रायलायनो रोङा हिन्दी रायलायनो रोङा इंलिश रायलायनो रोङा बेफोर माने अख्रा बिराद अख्रा माने अभद्र माने पाब्लिकजोंसो नांबाय थानो हमजादों आरो लोगोफोर दिनै भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै बारा बुंबाय थाया बहुत मानसियानो खोथा होबाय बहुत मानसियानो खोथा बाथ्रा बुंबाय लोगोसे बाराद्राय माने गिदिर गिदिर बाथ्रा बुंबाय थाबाबो समाजनि थाखाय आनलिगेल जायो खोनासंनो बेरेखा जायो नायग्रा अडियेन्सफोरा दुखु मोनो लोगोसे माने बेफोर बाथ्राखौ बारा बुंबाय थाबा जोंनि थाखायनो हामा जालाङो आरोना लोगोफोर आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।